गादार फिल्मनि गारिया बिदि सार एकदम एखे लोगोफोर सानि देवालनि गादार फिल्म नोंथांमोना नुदोंना एकदम ट्रेन सायाव गाखोनानै बुलायलायनाया Yeah. राजधानी दिल्ली एक्सप्रेस थांगासिनो दं Boza. Wow. Hold up tangan dah. Geli kenapa? Geli mana? Musuh pandai musuh. Musuh pandai deh. गाज्रि फानबाय माथो बेलाय हाब जोजोब्बायलै मायाव उन्दुनाया बिराद गाज्रिलै जायगाया बियो लागा मानखोबाय दै मा जाखो गोलैदों वेस्ट बेंगल मोनबाय बिहार झारखंड छत्तीसगढ़ आंध्र प्रदेश ओय गila